ओंख्रि अमा बेदर ओमफ्रायो हांसो बेदर आरोना जानि जोंहा बिजाव जालिलाहानि हांसो बेदर हरदोंमोन जागासिनो। हेलो गाइस खुलुमबाय गासैखौबो आंनि चेनेलाव फिन खेबसेबाव आरोबाव मोनसे गोदान भिडिअ जों बरायबाय। लोगोफोर दिनैबो आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। ओमफ्राय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो बिदिब्ला आंनि भिडिअखौ दिनैबो अननानै जोबजासिम नायलांदो आरोना। ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलावहाय गोदान नायदोब्ला अननानै साबस्क्राइब खालामनानै लादो। बेनिफ्राय दिनैनि भिडिअखौ नायलांदो आरोना लोगोफोर। बिदिब्ला आङो दिनैनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै, नायलांबाय थादो। नै लोगोफोर अमा बेदर ओमफ्राय नै आलु। ओमफ्राय आं दिनै दायोहाय आरोना अमा बेदरखौ एवनो नागिरदों आलु होफानानै। ओमफ्राय नै थाव होबाय आङो, संख्रै गोरान एवगोन आरोना अमा बेदरखौ लोगोफोर। गामियावनो दानदोंमोन दिनै अमाखौहाय, बेखौनो लायदो आरोना। पियास होबाय, नायलांबाय थादो आरोना लोगोफोर। बिदिब्ला आंनि अमा बेदर एवनायखौहाय मेजेम गोजा आरोना नै बेदरा नारजिजों जानो जि मोजां जाखादोंमोन। जाबाय पियासा, बेदरखौ होनोसै आं बारा थाव होखायाखै मेजेम नालाय। आलु दरनायखौ होफागोन आरोना अमा बेदराव एवनायाव। हालदै फैनाय बेयावहाय ओंख्रि संदो। आलु ओंख्रियाबो मा जागोन मा संगोन जानानै बिलाहि ओमफ्राय आलु लगायनानै नाजों रोसि आरोना, ना फिसा। नाया नै ना गोरलै गोरलै लकेल बोथिया ना सिंग्रा ना दं फिसा फिसा गुरनाय आरोना लोगोफोर। आं गुरहैदोंमोन दहाय फुङाव, ओमफ्राय मानैसो जियायना दोनदो गोथांखौहाय। बेखौ ओरैनो रोसि अमा बेदर दंखायो नालाय ओंखायनो ना मानैखौ इयावहाय होनोसै आरो रोसियाव। आलु रोसि बिलाहि। थाव ओंखारबाय दा अमा बेदरनि थावा ओंखारबाय। सामब्राम देनाय थाव ओंखारजोब्बाय बेदरनि थाव। दै होनोसै जाबाय आरोना, फिसा फिसा जाबाय। नाखौहाय होनोसै। साहा लोंलायनोसै आरोना नै। माने मोनसे हुदा जाबाय आंना मा साहा थाबाथाय आरोना। दोहैनिनो एसे फुंनि साहा दंमोन, ओमफ्राय
होदेरबावनानै ओमफ्राय दायो लोंनोसै आरो ना बिदि संफुनाय टाइमाव माने साहा मोनलोंबा गोजोनलायो आरो ना थांलाय फैलाय खामानि मावनायाव बिस्कुटबो जाबावलायबाय आं गोरलैयानोसै गाइखेर साहा rambai dia isin deh. Rambai kecil. Ini yang kriaman bayar na. Nih. Nalkel. Oh, biar kusut. हो गया ओ ये अगला भी देखो हर डब्बा जाबाय गाइस मोनबाय मैंने हर डब्बा अमा बेदरा भाई मीट मसाला sampai nasi मोनबाय लोगोफोर जानोसै नै गासै ओंखाम जाबाय ओमफ्राय नै अमा बेदर ओमफ्रायो हांसो बेदर आरोना जानि जोंहा बिजाव जालिलाहानि हांसो बेदर हरदोंमोन जागासिनो ओंख्रि जानोसै आंबो नैबे ना गोरान बाथोन आंबो जानोसै आरोना ओंखाम जानोसै